Welcome to back my YouTube channel Daugah Harimu Afat vlog video. So लोगोफोर दिनै जोङो मोनसे जायगायाव रावना होदों जोंहा मानाव गेदेर आदा दाङुरिया जोंहा गारिखौ सालायगासिनो दं आरो आंजों लोगोसे गोदान बर'नि आर्टिस्ट दङ जों बे आर्टिस्टफोरखौनो लांगासिनो दं आरोखि नै बिथांमोना बिथिं जिरायना दङ गारिया एसे चेक जादों नोंथांमोना नायलां दिनै जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्टआव क'क्राझार बड'लेण्डनिफ्राय माने माखासे आर्टिस्टफोर मोनफैदों आरो जोंनिनो काउन्सिलनि उथुमाय जायखौ जोङो धेमाजि होनना बुङो सिमितसापुरि सानजारि नोगोरनिफ्राय फैदों बिथांमोना आर्टिस्टआ थ' जोङो बे बिथांमोननि आर्टिस्ट फैनायखौनो जोङो दिनै मा होनगोन बेखौ वेलकाम सेरेमनि दङ आरो ज' जों बेखौनो लोगो हमनो थांगासिनो दं स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो गारिया बे बिराद बाज्ल'दों नै बिराद गाज्रि लामाया थ' नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि भिडिअआ एसे धामाका जागोन नोंथांमोना आंनि चेनेलनि थ्रुयैनो नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरोखि गोदान जोंनि बर' मुभि जागोन बे बर' मुभिनि माखासे एक्ट्रिसफोरखौ नोंथांमोना नुगोन आरोखि मोजां जागोन दिनै जोंनि माबाया स्टार्टिंआनो मोजां जों थांगासिनो दं दसेनि उनाव नोंथांमोननो देखायसिगोन आरो जों लकेसनखौ मोनहैबा स' लोगोफोर नै दा जोङो लकेसनाव मोनफैबाय नायदो नै बरायनाय हाबाफारिया जासिगोन आरोखि नोंथांमोना नायलांबाय थादो नोंथांमोननो देखायनांगोन आङो बेसांखिनि हायो जोंहा माखासे बिथां लेंहरजानाय आलासिफोरा मोनफैखाबाय जिरायनानै दङ बरायनाय हाबाफारिया दसेनि उनाव जासिगोन नै बिथिं दङ मानब लाभलि ब्रह्म आरो लोगोसे मनिसा दङ आरो जोंहा मादैयाबो दंखायो हनै मिनिदों नोंथांमोना नायलांबाय थादो आरोखि गासैबो आर्टिस्टफ्रा फैखाजोब्बाय नैबे हिर' सुबिराम बसुमतारी सिनायाखै नामा जे सावथुनखौ बिथांमोनहा रायजो राजानिसिम लाना फैनो थाखाय आवगायदों बेखौ जाहाथे आफा अबंगसाया मोजाङै मोजां जाफुंहोगोन आरो नैबे सावथुना सारा जोंनि बर' रायजो राजाजों मोजां रोखोमै अनसायजागोन बेखौ मिजिं थिदों नोंथांमोना बयबो मिथिखागौ दिनै सावथुन मुलुगाव नैबे सावथुना सारा जोंनि बुहुमाव माबायदि सिगांबाय थादों बेखौ बयबो मिथिखागौ दा जोङो मोनसे मिजिं लानानै सावथुनखौ बानायो आरो सावथुनखौ जाय बिथांमोना अनसायो जाय बिथांमोना नायो सावथुनखौ नायनायनि गेजेरजों बेवहाय मोजां मोनसे मेसेजखौ मोनगोन थ' नैबे मिजिंजों सावथुनखौ अनसायो थ' बिनि थाखाय आं सानगोन जे दिनै नैबे सावथुननि गेजेरजों जोंनि आथिखालाव थानाय बर'नि सायाव
गावखौ जौगानायनि सायाव माखासे मोजां मोजां मेसेजफोरखौ बेवहाय मोनो। थ' आङो बेवहाय मोनसे बिदिन्थि हिसाबै लाबोनो सानगोन। थ' दिनै जोंनि हिन्दी सावथुन मुलुगाव नायोब्ला जों सरासनस्रायै नायो, जोङो मोनसे सावथुनखौ आं बेयाव लाबोनो सानदों। जे सावथुनखौ सारा जोंनि मुलुगाव बयबो बोजबनानै लादोंमोन। बे सावथुना जाबाय थ्रि इडियट्स सावथुननि गेजेरजों बेवहाय मोजां मोजां माखासे बिदिन्थिफ्रा बेयाव बेरखांदों। थ्रि इडियट्सनि गेजेरजों मानसिया गावनि सोलोंथाइखौ लानानै सोलोंथाइनि गेजेरजों बोरै आवगायलांनो हायो, नैबेनि माखासे मोजां मोजां मेसेजखौ होदों। थ' जोङो नायो, थ' दिनै जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा सानो जे आं फरायनांगौ, फरायो। फरायनायनि गेजेरजों गावखौ दानो थाखाय एसे गोब्राब जायो। फरायनायाव मोनसे बेवहाय साबजाबफानानै लानांगौ। थ' गावनि जि एम, गाव इयुनाव मा जाहैनो सानदों बेखौ दाजाबनानै लानांगौ। बै दाजाबना लानाया बोरै दाजाबनांगौ बेखौ थ्रि इडियट्सनि गेजेरजों जोङो मिथिनो मोनदों। थ' बिथांमोननि सावथुननि गेजेरजोंबो जों मोनसे मेसेजखौ मोनगोन। हयथ'बा नोंथांमोना फरायनायनि बिथिङावनो जा बा समाजनि बिथिङावनो जा, गावखौ दानायनि बिथिङावनो जा, बेवहाय मोनसेबाबो मोनसे जों मेसेजखौ मोनगोन। जों नायो मोनफ्रोमबो सावथुनाव मोनसे नङा मोनसे जोंनि बर' रायजो राजायानो जा, जोंनि आइ आफायानो जा, जौगानायनि थाखाय मोनसे मेसेजखौबो सावथुननि गेजेरजों होलांगोन। थ' दिनै जों मिजिंथिगोन, थ' नोंथांमोननि सावथुननि गेजेरजोंबो मोनसे मोजां मिजिंखौ जों मोनगोन, मोनसे मोजां मेसेजखौ मोनगोन। आरो जोंनि आथिखालाव गलाघाटआव रायजो जानाय जों मोजोमसेल' बर' माहारिया बेयाव रायजो जानानै दङ। माखासे बाथ्रा बुंलांबाय, नंगौ जों हारि हिसाबै थांना थानो थाखाय जोङो गोबां बायदि बिथिङाव जोङो आखा जानांगोन। थ' बे बेलायाव जोंनि बे सिनेमायाबो मोनसे बिथिं मोनसे আৰু এখন পূৰ্ণাংগ চিনেমাত সদায় এজন মানুহৰ চিন্তাধাৰাই কি কৰে, এটা কাহিনীৰ ৰূপ দিয়ে। গতিকে এই ক্ষেত্ৰত মই আনৰ মুখে শুনিছোঁ, হ'বও পাৰে বিজয় গাৰী ডাঙৰীয়াই তেখেতে স্ক্ৰিপ্টটো ডিজাইন কৰি উলিয়াইছে। যেতিয়া সমাজত আছিলোঁ, মানে অসমীয়া সমাজত আছিলোঁ, সেইটোৰ কাৰণে মই ভাষাটো এনে জাষ্ট অলপ ঠেলেক ঠেলুকৈ ক'ব পাৰোঁ, কিন্তু তেনেকৈ স্পষ্টকৈ মানে ইমান ক্লিয়াৰ নহয় আৰু। সেইকাৰণে মই অসমীয়াতে ক'ব বিচাৰিছোঁ। কিবা যদি ভুল ত্ৰুটি হয় তেওঁ মাৰ্জনা কৰিব। আজি জয়পুখুৰী যি নেকি গভৰ্ণমেণ্ট আইডি, এই আইডিত অনুষ্ঠিত হোৱা এই বড়ো ফিল্ম বা চিনেমা আমি বনাবলৈ ইয়াতে এখনি সদ্যহতে আমি আমন্ত্ৰিত কৰি অনা গোলাঘাট জিলাৰ এপছুৰ সভাপতি তথা সম্পাদক তথা আমাৰ সাংস্কৃতিক বিভাগৰ সভাপতি সম্পাদক তথা আমাৰ যি নেকি বড়ো চিনেমাৰ যিটো নেকি এটা গঢ়ি ধৰোঁতা আমাৰ বিজয় ডাঙৰীয়াদেৱ আৰু লগতে আমাৰ ফুলেন ডাঙৰীয়াদেৱ, তেখেতলোকে অকস্মাত এদিন আমাৰ গাঁৱতে তেখেতলোকৰ মৃত্যুৰ বা আলহী এনেকৈ আছে। আৰু তাত যাওঁতে কথাখিনি এনেকৈ পাতোঁতে অৱগত হ'লোঁ যে আমাৰ মাতৃশিল্পৰ আইসকল আছে আৰু আমাৰ ওদালগুৰিৰ পৰা অহা আমাৰ আৰ্টিষ্টসকল আছে। গতিকে আৰু সন্মানীয় আমাৰ এই অঞ্চলৰে বিভিন্ন দায়িত্ব आफादगिरिफ्रा जोंनो बिबुंथि लांखाबाय। दा जोंना मोनसेल' जों बाथ्राखौ गोसोआव लानानै जों बे सावथुनखौ बानायनो नागिरदों। आरो जोंना बे सावथुनखौ बानायनायनि जोङो मेसेज हिसाबै जों बेखौनो बुंगोन, जोंनि गलाघाट डिस्ट्रिक्टआव गोबां गोरों आरो गोबां माने बायदि बायदि आफादाव थानाय कालचारेल बिभागनि बयबो स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामदो। जाय बिथांमोना आंनि साबस्क्राइबार, नोंथांमोनाबो हानायसिम जेसांखिनि हायो भिडिअखौ शेयार खालामबानो जाबाय आरोखि। थेंक इउ। प्लिज साबस्क्राइब खालाम आंनि लोगोनि इउटुब चेनेलखौ। बेखायनो बिथांमोनखौ हांख्रायो अराय सम बिथांखौ आवगायलांनो थाखाय बिथांमोना एसे हेल्प खालाम। थेंक इउ।